दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लाना फैलायबाय बोथोर थान्दानि बाराबो बिराद मोजां बारखादों नैबेयावहाय थाबाय थानोसो आराम मोनलायलायदो जोङो आलासि जाहैनो नागिरदों आरो माबा लाहानाव मुथुनि बिनानाव आंनि बिबोनां बिसोरनावहाय आलासि जाहैनो नागिरदों ओमफ्राय जों थांथ'थ'नि एसे ब्लग भिडिअ बानायलांसै जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्रायथ' आलासि जाग्राया मुथु आरो जों सानैल' नङा दंबावो गारियावहाय हिमानसिबो दं हिमानसि बिमाबो दं आरो बिहावबो दङ माबानि मा होनगोन आफानि बिदा आरोना आफानि असे बिदा बिहाव जोंहानाव मैया आलासि जाफैदोंमोन ओमफ्राय बेखौबो लांफाखानोसै होननानै लाफाबाय आरो बेखौबो ओमफ्राय दायो थांबाय थानोसै जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय ना माखौ बुंबावनांगौ जाबाय गाखोदो वाव माहाजोनानो जोंहा आयं बोराय नैथिं आरो हिमानसि बिमा जेथिंबो माथो दोङो नायलाय हिमानसि नायनो बबाव थांनो बबाव थांनो दि गिथा दि फिथाया मा नायदो मा Spiderman deh sih kenapa dia yang kayak Spiderman. Udah. Nih bikin saya hamu. Nih malah himansi fair himansi demi tebay nanti wadeng. Nih lade himansi. Sir melangkah nangku mulai lan balak ada. Lakadang itu. Laki aku. Hah? Pilih laza kendang. Pilih per biskut per lalai. Wow, biराद समायना बे लामाया ना फैदो बे माबा जागोन ना संखाबाय नामा मोदोमलायदों दा लासैनो ओइ जोङो आलासि जानो फैनाया मोनफैबाय ओमफ्राय नै बेयावहाय आङो खेबसे थियेटार नायनो फैदोंमोन आरो मा बिल्डिं बानायखोथाय मडेल कलेज मडेल कलेज जाबाय ओमफ्राय बिसोरनिथिंजाय माबा जायो आरो बाजार जायो माबायावहाय मा होनगोन नलबारियाव बाजार जायो दिनै ओमफ्राय बाजाराव एसे हाबहैनो नागिरदों आरो बाजार थिलियावहाय जोङो सहैबाय ओमफ्राय बाजाराव जोङो सासे मानसि लोगो हमनो थांदों आरोना आंनि स्कुलनि फ्रेन्ड नै बेखौ लोगो हमनो थांदोंमोन लोगोबो मोनबाय बोरैबा ओमफ्रायो जोंना खामानिया एसेबां गिदिर नङामोन बाजारावहाय बिदिनो फिसाखाय बिदि थाबैनो जोब्बाय आरो ओमफ्राय नै दायो जोङो बाजारनिफ्राय ओंखारबोफिनबाय एसे भिडिअ लालांबाय थादों र' माबाखौ नलबारि बाजारखौ ओमफ्राय नै बेयावहाय फिथा जालांसै जोङो लोगोआ मुथुनि लोगोआ फिथा जानो लिंदों आरो साहा लोंदों मा खबर बे बाजैया नै बाजारनिफ्राय ओंखारबोबाय जोंथ' आलासि जानो फैदों ना दायो थांफिनसै आरो ओमफ्राय बैयावहाय भिअनि मिटिं जादों जोङो दाखालि खालामबाय भिअनि मिटिं बेबायदिनो जादों आरोना बेयावबो एखे बिसोरबो हा खांदों ना ओमफ्रायो हाखौ दिनै लांगोन आरो ओमफ्राय मालाय बिसोरनिया जि मोजां जादों आं मोसालायदों आरोना फोजों ओरैहाय मोसालाय खुबैगोनदां सानदों आरो खुबैगोन बायदि खालामथारमोन ओइ सेन
Terus lontong ba? May udiyo? Leska fry. Này leska fry. Hả? Điều mà đúng không? Ấy, cứ ra sarwa tilek tu này này. Nào mình đang dừa. Nah. Ay. Udah jenggot tapi dah. Nào. Ay, thong sarwa hai. Local nó này á? Hả? Local. À. Dia số mày nó. À. Số biểu mà có bao nhiêu đây? Hả? Số biểu mày bao nhiêu đây? À. Mula bhaja. Daun bhaja. Daun dây nào mà nhiều đấy. Này papor bhaja anda. Mana? Noni mà bây à đâu à? À. Ambil ke sini pun saya kaya. Jangan nak logai je ano dia. Dua bala kau guna senang macam biang isi kau pun kau. Kena pun saya. Deh. Alas siapa ini aja mak? Oh, jagarnangow sampai. Nih, cincin apa? Anka, mana nggak? Nih, alas perasaan ini jagarnangow, sampai jangan down jagarnangow himan sih? Down jagarnangow? No. Ah. Mana di sana? Getau sana. Apa? Getau sana? Ah. Ranjit, nang ma जादों? Amai ni kita. Nang ma जादों? Deh, मोजां खोन्था. Ranjit, nang ma जादों? Iman si nang ma जादों? Papor. Ada ma जाबावदों? Onkam, बरिया. Onko, nang ma जादों? Papor, onkam. सबाय बिमा जायाखै नोङो? Jalan. Baba. Foजों नों मा जादों? Papor di mana aja? Papor. Ranjit, नों मा जादों? आलासिखौ जाखांबाय जोङो दायो जोङो न' फारसे थांफिनसै ओमफ्राय जोंना भिडिअआ बिराद सिम्पोल आरो जों आलासि जाहैथ'नो मेम'रि दोनथ'नो एसे ब्लग लानाय जाबाय सालाया गिदिंलायाखै सोरबा बेफोरबायदि भिडिअखौनो नायनानै आरो बिराद मोजां मोनोना बेनिखायनो बानायनोबो मोजां मोनो आरोना ओमफ्राय जोङो न'आव मोनफैनानै अखानायै आरो गामियाव माबा दंमोन आरो कास दंमोन ओमफ्राय बेयाव आङो माइरं लांदोंमोन बेयाव एसे ओरैनो भिडिअ लानाय जादोंमोन आरोना ससेल' ओमफ्रायथ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै जायफोरा दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो बेबायदिनो गोदान भिडिअ लाबोनो नाजागोन दे बिदिब्ला एसेनोसै बाय बाय Ade. थांबाय नामा